ओ जोंहा बे सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय आरो सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बेंखनाव थानाय जिफोर गामि अलरेडि गामिफ्रा जोंहा बिटिआरआव हाबखाबाय आरो बिटिआरआव हाबनायलाय बिथांमोनाबो बिटिआरनि जौगालु माखासे खामानिफोरखौ बिथांमोनाबो सुजुग मोननांगौ आरो बेखौ नोजोर होनानै आङो जोंनि बिटिआर सरकारनि गेलेमु आरो लाइमोन अनसाय बिफाननिफ्राय देग्लाय बोसोरनि जि जोंनियाव गेलेमुनि थाखाय माखासे आगजुफोर दङमोन स्पर्ट्स मेटेरियल्स आरो बे स्पर्ट्स मेटेरियल्सखौ आं गिबि खेबनि थाखाय नैबे सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय जिफोर क्लाब आं बिथांमोननो राननानै होफैदों बे ओनसोलाव गोबां गेलेगिरि दङ माखासे क्लाबफोरबो दङ बिथांमोननि सुबिदा जानायनि थाखाय बे जोलुरखौ आङो गिबि खेब राननानै होफैदों आरो फैबाय थानाय समावबो जोंहा स्पर्ट्स डिपार्टमेन्टनिफ्राय माखासे एक्टिभिटिस दङ आरो बे एक्टिभिटिसनि बिथोराव जोंहा स्पर्ट्सनि सायाव जों एवारनेस मोनसे जोङो लादों एसअपिडिआव हमनाय जादों बेखौ बाजेटआव आं बेखौबो बे सनितपुर हालामनि नैबे थावनियावनो खुंफायगोन होननानै खोथा होदों आरो बिनि अनगायैबो स्पर्ट्सनि माखासे मेटेरियल्स जोंहा फैबावगोन आरो बेखौबो दिनै जेरैबायदि होदों बेबायदिनो आं होफैगोन जायखिजाया बे ओनसोलखौ जौगाहोनाया जोंनि बिबान जिहेथु बे जोंनि ओनसोल आरो बे हिसाबै स्पर्ट्सनिल' नङा गुबुन गुबुन बिफानफ्राबो बिथांमोनाबो गावनि सम आरो थासारिखौ नायनानै फैनानै बयबो खामानि मावफैगोन मानो होनना बुङोब्ला जोंनि बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथाङा जों बयखौबो बिथोन होनानै दोनखादों जे बयबो इएमफ्रा गावबा गावनि डिपार्टमेन्टनि खामानिखौ नैबे ओनसोलाव मावफैनांगौ मानो होनना बुङोब्ला बे ओनसोला गोबां उन जानानै दङ इनफ्रास्ट्राक्चारनिफ्राय लानानै गुबुन गुबुन बिथिङाव उन जानानै दङ दा बेखायनो बे ओनसोलखौ जौगाहोनाया जोंनि बिबान आरो बे बिबाननि थाखायनो आं दिनै बे हाबाफारियाव बाहागो लाफैदों आथिखालाव बिटिआर हालामनि सिङाव जे गेलेमु आयदाया मा थासारियाव दं जोंनि नोजोराव आरो जों जेरैबायदि खामानि मावदों जों जोबोद मोजां मोनसे थासारियाव जों लाबोनो हादों गेजेर ससेयाव जोंनि गामि ओनसोलाव गेलेमुनि जि मोनसे थासारि बे थासारिया फ्राय गैलामोन जोंनि बिटिआर सरकार फैनायनि उनाव बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथाङा सरकार सलायनायनि उनाव दैदेननायनि उनाव जोंनि बिटिआर ओनसोलाव गेलेमुनि बिथिङा जोबोद जौगाबोदों होननानै जों साननांगोन बिसेसकय जोङो जोलुरखौ गोसो होनानै जों खामानि मावदों दासिम जोङो एसिया हादोरमानि बयनिख्रुइबो गोजामसिन गेलेनाय दुरन काप बेखौ जोङो खननै एबा बोसोरनै जों खुंबाय 133 बेखौ 2023 आरो नैबे 132 बेखौ 2023 जों खुंदों आरो 134 बेखौ जोङो नैबे 2024 जों खुंनो हाबाय बिनि अनगायैबो जोङो सा सानजा भारताव थानाय दथि फारियानि काउन्सिलखौ लानानै आइएसएल जों खुंबाय सन्तोष ट्रफि जों खुंदों इण्डियान आइ लिग बि डिभिजननि बेखौबो जोङो खुंखांबाय आरो गोबां गेलेनाय बादायलायनायखौ जों खुंदों एसियान खख' बेखौबो जोंहा तामुलपुर जिल्लायाव जोङो खुंनो हादों बेनि अनगायैबो केराटिनि बक्सिंनि गोबां गोबां आयदाफोरखौबो जोङो जोंनि बिटिआर ओनसोलाव जों खुंबाय थानाय जादों आरो जोङो बिटिआरनि स्पर्ट्स जि डिपार्टमेन्ट बेनि जि मेन पावार बेखौ जोङो गोहोगोरा खालामनो थाखाय जोङो दासिम पिआइ कचार आरो साब डिभिजनेल स्पर्ट्स अफिसार बेखौ जोङो साख्रियाव थिसननानै जोंनि बिटिआर ओनसोलनि गेलेमुखौ जोङो गोख्रोंसिन खालामनो थाखाय नाजाबाय थानाय जादों जे दासिमबो गोबांथार लाइमोनफोरा बेबायदि बेखार जानानै दङ बिथांमोनखौ माबायदि जागोन लाइमोनफ्रा गोबां बेखार जानायनि जाहोन दङ नाथाय जोङो बुंगोन रावबो बेखार थानो नाङा आरो गावनि गोसोखौबो बेखार दासान बयनिबो लाइफआ भेलुएबल बयनिबो जिउआ बेसेन गोसा आरो बयबो मोनफ्रोमबो न'खरनि साफ्रोमबो सुबुङा गोनांथिथार दा बेखायनो गाव गावनि जिउखौ गाव गावनि समखौ जाहाथे बयबो बेसेन गोसायै बाहाय आरो जोङो दिनै बिटिआर सरकारनि नाजानायाव बा बिटिआर सरकारनि दैदेननायाव जाहाथे जोंनियाव बेखार होननाय माखासे सेक्सन जाहाथे थाया बेनि थाखाय जोङो स्किल डेभेलपमेन्ट ट्रेनिं जों गोबां लाबाय माखासे जायफोर आन्डार मेट्रिक खालामनानै बा मेट्रिक पास खालामालासिनो माखासे लाइमोनफ्रा साख्रि मोनजायै माखासे लाइमोनफोर दङ नाथाय बिथांमोनाबो माखासे खामानि सोलोंना लानानै गावनि लाइफखौ दैदेननो हायो दा बेबायदि स्किल ट्रेनिं जों बिथांमोनखौ खालामनाय जादों खुंनाय जादों आरो बावैसो सिगां जोंहा बड'लेण्ड एमप्लयमेन्ट मिशन होननाय मोनसे मिशन फोसावदों जोंहा बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथाङा बेनि गेजेरजों जोङो 3rd ग्रेड 4th ग्रेड गुबुन गुबुन साख्रिनि जोङो ट्रेनिं
होगोन जों जाहाथे इन्टारभिउखौ मोजाङै पास खालामनो हायो बेनि थाखायबो जों बेखौ ट्रेनिं होगोन आरो जिफोर स्किल ट्रेनिं जों होयो बे स्किल ट्रेनिंआव जाहाथे बयबो बाहागो लायो अब्लानिया माबा मोनसे नङा माबा मोनसे खामानि मावनानै गावनि लाइफखौ दैदेननो हागोन आं बेखौनो खावलायगोन लाइमोनफ्रा जाहाथे गावखौ बेकार दासान आरो माइन्डखौ पजिटिभ लायोब्ला गासैबो बिथिङा थिग जागोन आं बेखौ सानो